बेबायदिनो BPF दोलोनिफ्राय बेबायदिनो पाब्लिक एवारनेस मिटिं दङ दा बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा फैगासिनो दङ दा बेखौहाय लन्थिबारि टार्निंआव बेबायदिनो मोसानानै बरायनानै लानानै थांनो नागिरदों दा बेयावहाय नेनानै दं आरोना बेजों लोगोसे आंनि बेकग्राउन्डजों मोसागासिनो दं नै नायनानै लादो दा बेयाव माखासे BTCनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि सारजों लोगोसे बेबायदिनो 16 नं निसिमानि MCLA सार जेम्स बसुमतारियाबो सफैनानै दङ नै अलरेडि दा बेजों लोगोसे हाग्रामा महिलारि सार फैगासिनो दङ दा बेखौ नेदों आरो दा बेनारा नै बेनो नायनानै लादो मैला बाजाराव नोंसोरो कमेन्टखौ खालामबाय था एक्चुअली आं रिप्लाइ खालामनो हास्लाबनाय नंला अननानै गाज्रि मोननाङा आरोना आङो लाइभखौ बारा गोबाव दोननाय नङा लोगोफोर मानो होनना बुङोब्ला आङो अनलि 10 मिनिटसो नाजागोन आरो नोंथांमोनजों लाइभखौ दोननोहाय
आं लाइभखौ दोनथ'नायसै लोगोफोर